रुंसारि मुनिन ब्रह्मनि गोसोखांथियाव जोलुर बादायलायनाय खुंनाया थांनाय 24 मे खालि जोबनानै थांबाय। मोनसे समाव भारत हादरनि फुटबल हानजानि जानानै गेलेनाय रोंगौथि गोनां कार्बि आंलं जिल्लानि फुटबल गेलेगिरि रुंसारि मुनिन ब्रह्मनि गोसोखांथियाव थांनाय 16 मे खालि कार्बि आंलं जिल्लानि लांहिन मानिकपुर गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जोलुर बादायलायनाय खुंदोंमोन आरो बे जोलुर बादायलायनाया थांनाय 24 मे खालि जोबनानै थांबाय। रुंसारि मुनिन ब्रह्मनि गोसोखांथियाव खुंनाय बे जोबथा जोलुर बादायलायनाया रंजालु एफसि बिरुपारा आरो दैमालु एफसि सनारिजाननि गेजेराव जानानै थाङो आरो रंजालु एफसि बिरुपाराया देरहासार जानो हायो। रुंसारि मुनिन ब्रह्मआ सासे रोंगौथि गोनां फुटबल गेलेगिरिमोन। कार्बि आंलं जिल्लानि बाक्सामारि गामिनि रुंसारि मुनिन ब्रह्मआ थांनाय 1997 मायथाइयाव भारतनि फुटबल हानजानि जानानै इजराइल हादराव साब जुनियर इन्टारनेशनेल फुटबल टुर्नामेन्ट गेलेदोंमोन। भारतनि फुटबल फोथाराव होलांनाय बिथांनि बिहोमाखौ मान होनानै आरो गोसोखांनानै बिथांनि मुङै बे फुटबल टुर्नामेन्टखौ खुंनाय जादोंमोन आरो बियो थांनाय 24 मे खालि जोबनानै थांबाय। मख'नो गोनांदि बे जोबथा जोलुर बादायलायनायाव गाहाय आलासि महरै सान्तानु बसुमतारिया बाहागो लादों।